मैंने 2 तारीख नामा दिनै 3 तारिख 2 तारीख गावनि असुगाव भुगिनाय नैबे देबर गामिनि अमरेन्द्र ब्रह्म भक्तआ धोरोमजों लोब्बा लानानै गोबां खामानि मावलांबाय आरो बिनि धोरोमाव दैदेननाय कर्मनि बिहोमाखौ बुंना फोजोबनो हाया। परम ब्रह्मआ अननानै बेनि आत्माखौ सोरगोआव आलो गोजोन जायगा दोनथों आरो जायगा होथों। परम ब्रह्मआ अननानै बिनि सोलेरा गोथारै गाव बुंलांनाय बादि कर्मखौ जों मावफुंनो हाथों। बेखौनो परम ब्रह्मनि खाथियाव आरज गाबनानै फंनैसो नैबे बिथांमोन मिडियानि व्यक्तिफोर फैनायफ्रा खुब मोजां जादों, साबायखर बेखौ बावनांगोन। जेरैहाय बियो बे जोंनि सा क'क्राझार आन्चलिक दावखा गाबनाय ब्रह्मज्योति मन्दिराव गावनिनो आंगो भक्तफोरखौ लानानै व्यक्तिया 1996 सनाव कारगामि गुदि फरायसालियाव भक्तफोरखौ लिंथुमनानै 13 जन एडक कमिटि दानानै सा क'क्राझार आन्चलिकखौ दादों आरो बिनि दानायजों दिनै सा क'क्राझार आन्चलिकआ दावखा गाबनाय मन्दिरखौ जों मावफुंनो हादों। गोबां भक्तखौ लानानै एडक कमिटिनि गेजेराव 13 जननि बिथोराव रुंसारि जायैनो सानैल'सैमोन। दा सासे दिनै थांबाय आरो बेजों लोगोसे सासे दंबायो, बे जाबाय बिष्णुचरण बसुमतारी, जानागाव गामिनि तितागुरि ओनसोलनि। दा बे आफानि बिहोमाया जोंनि गेजेराव गोबां गोरबोआव नांनानै थानाय बादि, गोसोखांहरजोबनो हायै बादि जोंनि गोसोआ सोमजिफैदों, दुखु फैदों। जोंहा बिराद गोबां खहा जादों, जोंनिल' नङा धोरोमारिनिनो गोबां खहा जादों। बे खहाखौ आरो जोंहा सुफुंनो हानाय जेबो राहा लामा गैया। निश्चय उजिबा थांफिनखानांगौ। बे परम ब्रह्मनि दैदेननाय, परम ब्रह्मआ जेरै गावनि भक्तखौ गावनो मोननै पहरनि गेजेराव थानानै जे बेखौ सोरजिनाय, खांनाय, दैदेननाय, शिक्षा बिद्या बुद्धि कर्मजों लानानै थांफिननो हानाय गोहोआ बे परम ब्रह्मनाव दङ। दान्दिसे गेलेनाय संसाराव बिथाङा जोंजों लोगोसे थाफानानै धोरोमा ओरै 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 होननांगौ गोबां बिजाबनि बाथ्रा लानानै जोंखौ बोसोन होलांबाय। दा बेनि बोसोन मथै जोंनि धोरोमारि भक्तफ्रा जाहाथे मोजाङै सोलिनो हायो, आंनि बुंनायखौ बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय। आरो बेसेबां बैसो जाखोमोन बिथाङा? बेनि बैसोआ गाव खिन्थानाय मथै 85। आरो बेनिफ्राय बियो सिगाङाव गोबां जब्रायाव भुगिदोंमोन आरो बे जब्रायाव भुगिनाया इसोरनि अननायजों मुलिया जोबफिनानै चेन्नाइआव हामहैदों। आरो बेनि उनाव आरोबाव बिनि देहायाव बेमारा सोमजिबावदों। बे हामनानै आरो नै दाख्लै बावैसो जाबावनानै बिथाङा नै मैयानि मेनि 2 तारिखआव बिथाङा अकस्मातनो गावनि देहाखौ एसे बोरैबा मोनदों होननानै बुंनायलाय लानानै थांदोंमोन हस्पिटालाव। नाथाय मा खालामनो, थांनो गोनां दिन सफैबाथ' थांखानांगोन। बेमाराव भुगिनांदों गोबां समनो। दा आं बेखिनिखौनो बुंना फोजोबथ'बाय। दुखुनि गेजेराव बुंनो सानो, आंनिनो फेमिलि प्रिस्टमोन। बेमारनि बाहा लानांबाबो मालाबाबो आं हानाय नङा जेनाखैमोन। बेमारनि खोथा रायखांनो थाङोबा 2006-07 आव केन्सार जादोंमोन। केन्सारनि उनाव भेलराव गोबाव थानानै अपारेसन जानानै हामना फैदोंमोन।
बिनि उनाव मोनसेनिफ्राय मोनसे डायबेटिस फैबाय प्रेसार फैबाय टिबि फैबाय लास्टआव हार्टनि फैबाय किडनि फैबाय लिभारनि फैबाय दाख्लैसो लवार आसामाव लांनायाव जों बेखौनो रायज्लायदों बबेथिं मानसि जेनबावनो सरि दाख्लैबो न'नि मानसिया रायज्लायदों बाथौनि आरो लामा गैलिया जों आरो इसोरनि आखाइ थिखांनांसिगोन मैया थेवबो गोजोनै थांबाय जों बेखौनो खुसि जानांगोन जे थांनाय समाव बियो बयखौबो खस्थ' बारा लागाखिसै गावनि दिनाव गाव थांबाय बेखौनो जों इसोरनाव आरज गाबहरो जाहाथे जों जायगा मोनि अबंलावरिजों आरो लोगोसे जोंखौ जेन बोर हरो जों जाहाथे ब्रह्म धोरोमनि नामाव बर' समाजनि नामाव मावनो हायो बेखौनो बुंनानै आं गुसुङै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों साबायखर बेयाव फैनानै बेखौ कभार खालामनायनि थाखाय जोंनि ब्रह्म धोरोम फोथायारिफोरनि थाखाय मैयानि साना ओरैनोथ' जोबोद दुखुनांथाव बिथांनि रुंसारि जानायनि थाखाय नाथाय जों गोसोआव जोबोद मोजांबो मोनो बिथाङा गेजेराव खस्थ' मोनदोंब्लाबो मैयानि बे गोथार सानावहाय मोजाङै मोजां जेबो खस्थ' मोनाबालानो रुंसारि जालांबाय नाथाय बिनि गेजेराव बिथाङा गाव जेब्लानिफ्राय बुजिनो हादों बा बे साख्रि मावनायनि गेजेरजोंनो बिथाङा जे ब्रह्म धोरोमखौ आजावनानै जे ब्रह्म धोरोमनि फोसावनाय जौगानाय बिनि थाखाय जे खामानि मावलांदों बेखौ दा बे समावहाय सुफुंनांगौआ जोबोद गोब्राब आरो जोंनि गेजेरावथ' दा एसे गोदाव सोराव बादि धरननि जानानै दं ब्रह्म धोरोमावबो नाथाय बिथाङा गोदोनि गुरुदेव कालिचरन ब्रह्मनिनो नेम निथिखौ हमथानानै दङमोन जोङो समय फैनानै बिथांजों रायज्लायफैयोमोन बिथांनिफ्राय उपदेश एडभाइस सुबुरनफोर लाफैयोमोन दा जोंना बाहाय जे बिथाङा जाय आन्चलिक बा जिल्लाजों नांजाबनानै दङमोन नांजाबफानानै दंमोन बिथांमोननि बा जोंनि बिबाना जाहैबाय बिथांनि जे फोथायनाय बिथांनि जे फोसावलांनाय बिथांनि जे धोरोमनि खान्थि बेखौ जाहाथे जोङो गोख्रोंसिन खालामनो हायो आरो बेबायदि खालामोब्लानो आं सानो जोङो बिथांनो बयनिख्रुइबो साबसिन आरो बेसेन गोनांसिन मान होनाय जागोन आरो बेखौनो जों मिजिंथियो दिनैहाय जे जाहाथे बिथांनि रुंसारि जानाय आत्माया इसोरनि खाथियाव जेब्लाबो गोजोनै थाहैयो आरो जोंनो गोजौनिफ्राय जेरावखि थाया मानो आशीर्बाद हरो जाहाथे जोङो बर' समाजखौ बर' रायजोफोरखौ ब्रह्म धोरोम फोथायारिफोरखौ गुरुदेव कालिचरन ब्रह्म फोसावलांनाय बादिनो गोख्रोंसिनै जाहाथे बेखौ गायसनफिननो हायो बे आशीर्बादखौ जाहाथे जोंनो हरबाय थायो बेखौनो जोङो कामना खालामो बिथाङा ब्रह्म धोरोमावहाय अधिष्ठाता पुरहितनि उनाव अधिष्ठाता बिनि गोजौसिनाव आचार्य होननानै बुङो आचार्य माने गोजौसिन थाखोआव आरोखि पुरहित लेभेलावहाय दा बे बिबानखौ लानानै बिथाङा बयजोंबो मान होजानाय बयजोंबो खुलुमजानाय आरो बयजोंबो साफिजानाय मानसिमोन आरो बेबादियैनो बिथाङा जेरावखि थाङा मानो गावनि बे देहाखौ बुद्रुब्लाबो जोंजों आफादाव नुजाफानानै बिथाङा जोंनो मोजां मोजां गियान होबाय थायोमोन बिथाङा साख्रि मावोमोन फोरोंगिरिमोन ओमफ्राय जिरायनायाथ' गोबावसै बिथाङा दाथ' बिथांनि बैसोआ दहाय होननाय बादिनो 82 बोसोर जाबाय होननानै बुंदों स्कुलाथ' देबरगावआवबो बे देबरगाव हाइ स्कुलावनो फोरोंगिरिमोन बिथाङा बाहाय बिनि सिगांबो दस्रायाव सिम्बरगावआवबो दंमोन बेबादि आरो